खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम डिजिपिआ कक्राझाराव एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मानि सिगां रैखाथि राहाफोरखौ नायबिजिरदों। आसामनि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ पुलिस डिजिपि हरमित सिंहआ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मानि सिगां रैखाथि राहाफोरखौ नायबिजिरनो रबिबाराव कक्राझार दावबायदोंमोन। बे गिदिर हाबाफारिखौ 13निफ्राय 16 मार्चसिम दतमानि बड'फा गेलेग्रा फोथाराव खुंनाय जागोन। गावनि दावबायनाय समाव डिजिपि सिंहआ थावनिखौ नायदिङो आरो रैखाथि राहाफोरखौ बिजिरो। गुबैयै मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि फैनायखौ नोजोर होनानै। शाहआ 16 मार्चखालि गेवलां जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन, जेराव बिथाङा 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरनि मोनसे गिदिर सुबुं गौमायाव बिबुंथि होनायनि आसा दं। बेनि अनगायैबो मिरु सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ 14 मार्चखालि मोनसे प्राइभेट बड'लेण्ड ओनसोल आरो मोनसे विकसित भारतनि थाखाय लाइमोनफोरखौ गोहो होनाय मुंनि मोनसे जर'खा हाबाफारियाव बाहागो लागोन। हाबाफारिनि समाव बिथाङा बड'लेण्ड हालामनि फरायसाफोरजों सावरायगोन। जथुम्माखौ मोजाङै मावफुंनो थाखाय डिजिपि सिंहआ एबसुनि दैदेनगिरिफोर, जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोर आरो पुलिस बिबानगिरिफोरजों मोनसे रैखाथि गोरोबलायनाय मेल खुंदोंमोन। बे समावनो बड'फा गेलेग्रा फोथाराव थियारिफोरा गोख्रोङै सोलिगासिनो। मिजिंथिजानाय होंगो दोंगोखौ सुबिदा होनो थाखाय गोबां बिबांनि लाहार फाहार खालामनाय जादों आरो हाबाफारि पेन्डेलनि लुनाया गोख्रैयै दावगागासिनो दं। खौरां बिजोंनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खोथा होयो दि बे हाबाफारिनि थाखाय आफादा आबुङै थियारि। बिथाङा थान्दैनि जथुम्मायाव सोलोंथाइ आरो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनायजों लोगोसे गाहाय आयदानि सायाव सावरायनाय जागोन होनना गोसो होदोंमोन। नैथि खौराङाव दङ कच राजबंशी मनसाया 15 बिन्दोआरि गोसोखां बिलाइ गथायदों, एसटि बिमुं आरो क्षमताफोर रायजो दाबि खालामदों। मोन 12 आफादफोरनि मोनसे गौथुम कच राजबंशी सनमिलिता जौथ मनसाया सनिबाराव दिसपुर प्रेम क्लाबआव मोनसे गोनांथार मेल खुंदों। बिथांमोनहा सिनायथि, मोनथाय आरो जौगाथायनि थाखाय गावसोरनि गोबाव समनि दाबिफोरनि सायाव सावरायदोंमोन आरो आसाम बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानो 15 बिन्दोआरि गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। बिथांमोननि गाहाय दाबिफोरनि मादाव कच राजबंशी हारिखौ शिड्युल ट्राइब एसटि महरै गनायथि होनाय आरो जारिमिनारि क्षमतापुर रायजोखौ गायसनफिननाय दं। बिसोरो गावसोरनि राव आरो हारिमुआरि रैखाथिनि थाखायबो जर'खा थामान नागिरो। गुबुन दाबिफोरनि मादाव दिल्लीयाव बिर सिलारायनि मोनसे मुसुखा गायसननाय, मोनसे सिलाराय रेजिमेन्ट दानाय आरो जौगानायनि थाखाय 1000 कौटि रां राननाय दं। बिथांमोनहा कच राजबंशी जौगाखां गौथुमाव अजद होजानाय अनागारिनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनोबो दाबि खालामदों। जुदि हेंथा दिन्थिफुंनायखौ नेवसिनाय जायो अब्ला सांग्रांथि होनानै मनसाया 30 एप्रिल 2025 मायथाइसिमाव 3 खनायारि जथुम खुंनो खावलायदों। बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामना ला। थामथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां मुंदांखा समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्मआ बिजेपिआव हाबदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां मुंदांखा समाज सिबियारि आरो फालांगियारि मनरन्जन ब्रह्मआ 8 मार्चखालि मावख'आरि महरै भारतीय जनता पार्टीआव हाबदोंमोन। बे गिदिर हाबाफारियाव फ्राय 10,000 मददगिरिफोरनि मोनसे गिदिर ज' जानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरआव बिजेपिनि बांलांनाय गोहोमखौ दिन्थिनानै राम केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालआ ब्रह्मखौ बरायदों। बिटिसिनि बारग' एमसिएलए इन्द्रमहन ब्रह्म आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बिनायसा ब्रह्मजों लोगोसे गोबां गोहोम गोनां सुबुंफोराबो बिजेपिनो मदद होदोंमोन। होंगो दोंगोखौ बिबुंथि होनानै सिंघालआ गोजोन आरो जौगानायनि थाखाय पार्टीनि रादायनि सायाव गोसो होदोंमोन। मनरन्जन ब्रह्मआ बिटिआरआव बिजेपिनि नाजानायखौ बाख्नायदों आरो खाबु होयोब्ला फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो जानायखौ फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ तिनिसुकियायाव मैदेरनि हाथाइजों लोगोसे मैहुर खालामग्राखौ हमदों। कारियाजानाव हर गेजेराव मोनसे अपारेसनाव काथांफानि हाग्रा बिफानआ सासे दुथां मैहुर खालामग्राखौ हमदोंमोन आरो मानै फबनानै दोननाय मैदेरनि हाथाइखौ बोखांनो हादोंमोन।
हाग्रा मावख'गिरि श्रबण सयकियानि दैदेननायाव बे अपारेशनाव करियाजान माल्टिरिस लाबनि थागिरि पास्कल बेंग्राखौ खानाय जादोंमोन। मावख'आरिफोरा फोरमायदोंमोन दि बेंग्राया गोबाव समनिफ्रायनो मैहुर खालामनायाव लोब्बा दंमोन आरो नोजोर लाखिगासिनो दंमोन। बोखांनो हानाय मैदेरनि हाथाइफोरा मैहुर खालामग्राफोरजों बुथारजानाय हाग्रानि मैदेरनि होनना साननाय जायो। बे गाग्लोबनाया ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनारनि दायफोरखौ दबथायनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। बिबानगिरिफोरा आरोबाव मैहुर खालामनायखौ होबथानो थाखाय नायदिंनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बेंग्राया जोबथेसालियाव दं आरो बेजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौरांआव दङ सनितपुराव आरपिएफआ ट्रेननिफ्राय 30 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा हमदों। रेलवे रैखाथि हानजा आरपिएफआ आसामनि सनितपुर जिल्लानि रंगापारायाव गंसे दावबायारि ट्रेननिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा गान्जा जब्द खालामो। 31.5 किल'ग्राम लिरथायनि बेसादखौ मोनसे सरासनस्रा नायबिजिरनायनि समाव रङिया मुरखं सेलेक्ट दावबायारि ट्रेननिफ्राय बोखांनाय जादोंमोन। जब्द खालामनाय गान्जानि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 3 लाख रांनि बांसिन होनना बुंनाय जादों। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे बेसादखौ दावबायारिफोरनि बेसादनि मुङाव गुबुन जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौरांआव दङ आसाम केबिनेटआ 30 मार्चआव रायजोनि गोजौसिन नोगोरारि बान्थाफोरबो फोसावदों। 2025 मायथाइनि थाखाय आसाम वैभव, आसाम सौरभ आरो आसाम गौरब बान्था मोनगिरिफोरखौ जोबथा खालामनो थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ रबिबाराव लक सेभा भवनाव जथुमदोंमोन। गुबुन गुबुन बिथिङाव साबसिनखौ गनायथि होनानै बे बान्थाफोरखौ 30 मार्च 2025 मायथाइयाव होनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। राणा प्रताप कलिताया बिथांनि मख'जाथाव बिहोमानि थाखाय गोजौसिन नोगोरारि मान आसाम वैभव बान्था मोनगोन। आसाम सौरभ बान्थाजों सा 6 सुबुंफोरखौ मान बावनाय जागोन, जेराव आइटि दैदेनगिरि डक्टर एस रामदराय, रोजाबगिरि दिपेन बरुवा, बिगियानगिरि डक्टर पुरबि सयकिया, सोलोंथाइगिरि डक्टर बाप्पी पल, थियेटार महरगिरि हेमन्त दत्त आरो क्रिकेटार उमा छेत्री दं। आसाम सौरभ बान्थाजों समाजाव बिथांमोननि बिहोमानि थाखाय गोबां सुबुं आरो फसंथानफोरखौ सिनायथि होनाय जागोन, जेराव आबहावायारि सानसुमै फुलेश्वर दत्त, फुटबलार पार्थिब गगৈ आरो हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि थाखाय एनजिअ हाथिबन्धु दं। 7थि खौरांआव दङ रहित शर्मानि भारतआ 12 बोसोरनि उनाव आईसीसी चेम्पियन्स ट्रफी देरहादों, निउजिलेन्डखौ 4 विकेटजों फेजेनदों। भारतारि क्रिकेटनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। टीम इन्डियाया चेम्पियन्स ट्रफी 2025 खौ देरहाबाय। रबिबाराव दुबाइ हादोर गेजेरारि क्रिकेट स्टेडियामाव मोनसे रंजाथाव फाइनालाव भारतआ निउजिलेन्डखौ 4 विकेटजों फेजेननानै गावसोरनि 3थि चेम्पियन्स ट्रफी बिमुंखौ देरहानो हाबाय। 252 राननि उन थांनानै भारतआ केप्टेन रहित शर्मानि मोनसे समायना राननि थाखाय 49 अभाराव थांखिखौ सौहैनो हादोंमोन। रोंग'थि गोनां गिबि गेलेगिरिया 83 बलाव 7-4 आरो 3 सिक्स बुनानै 76 रान बानायदोंमोन। बिथाङा शुभमन गिलजों 105 राननि गिबिसिन बाहागो लादोंमोन, जायजों भारतआ गोख्रों जागायजेन्दोंमोन। बबेखानि निउजिलेन्डआ गिल, विराट क'हली आरो रहितखौ गोख्रै आउट खालामनानै फिन दावहा नांदोंमोन। ग्लेन फिलिप्सनि फ्लाइं केचआ गिलखौ थिनहरफिनदोंमोन, जेराव क'हलीआ माइकेल ब्रेसवेलनि आखायाव एलबिडब्लिउ जादोंमोन। रहितआ उनाव मोनसे गिदिर शट नाजानायाव रचिन रवीन्द्रनि बलआव स्टाम्प आउट जायो। जेंनाफोरनि गेजेरावबो श्रेयास आयार आरो गाहाय थाखोआ भारतनि देरहानायखौ रोखा खालामदोंमोन। बे देरहानायजों भारतआ चेम्पियन्स ट्रफीनि जारिमिनाव बयनिख्रुइबो जाफुंसार हानजा जायो, जाय 2002, 2013 आरो दा 2025 मायथाइयाव बिमुं देरहानो हाबाय। रहित शर्मायाबो जारिमिन सोरजिदोंमोन आरो आईसीसी ट्रफी देरहानो थाखाय 5थि केप्टेन जानो हादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सिगांनि चेम्पियन्स ट्रफी देरहागिरिफोरनि फारिलाइआ जाबाय भारतआ 2002, 2013 आरो 2025 मायथाइयाव, अस्ट्रेलियाया 2006 आरो 2009 मायथाइयाव, खोला आफ्रिकाया 1998 मायथाइयाव, निउजिलेन्डआ 2000 मायथाइयाव, श्रीलंकाया 2002 मायथाइयाव, वेस्ट इंडिजआ 2004 मायथाइयाव आरो पाकिस्तानआ 2017 मायथाइयाव आईसीसी ट्रफी देरहानो हादोंमोन।
रिपर्टनि बायदियैब्ला प्लेयार अफ दि मेचखौ रहित शर्माया मोननो हायो आरो प्लेयार अफ दि टुर्नामेन्टखौ निउजिलेन्डनि रचिन रबिन्द्रआ मोननो हादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।